CPF আৰু মিত্ৰতাৰ লগত আগামী 25 বছৰলৈ কেতিয়াও মিত্ৰতা নহয়। আজি মই এমাহ ধৰি হিটোৱে কথা কৈ আহিছোঁ। এপছু এটা নিজাভাৱে এটা সংগঠন, এপছুৰ লগত UPPLৰ কোনো লিংক নাই। 14 লাখ মেম্বাৰশ্বিপ থকা UPPL দলে কোনোবা এপছু কোনোবা কিবা আমাৰ কোনো শুনিব লগা নাই। আগন্তুক 25 বছৰলৈ আমাৰ BPFৰ লগত মিত্ৰতা নহয়। হাগ্ৰামা বুলি বস্তুটো আমি এটা জন্তু বুলিহে কৈছোঁ আগৰ পৰা, এটা মানুহ বুলি আমি ধৰা নাই। তেখেতৰ জনগণই কেতিয়া মানে থু পেলাই দিছে, তাৰ অৱস্থা খুব বেয়া। মদ খাই থাকে, দেহাৰ অৱস্থা বেয়া, মাথাৰ যোনটো শিৰ আছে সব ছিঙি গৈছে, একো নাজানে, একো নাই, তেনেধৰণৰ এজন ব্যক্তি। জিৰ'টো নায়ে বুলি ক'লোঁ, জিৰ' আৰু কটাৰ জিৰ'টো নপৰে, এনেকুৱা ডট জিৰ'। खौरां नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों दिनै मुसलपुर समष्टिनि सिङाव गोग्लैनाय मोनबा आन्चलिक फारियै मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, दक्षिण बास्का दुलाराय बर' फरायसा आफाद, मेदा दुलाराय बर' फरायसा आफाद, बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जयै दिनैयो मिडियानि सिगाङाव नुजाथिफैनायनि गुबै जाहोनानो जाबाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेजों लोगोसे मोन 16 बर'नि माहारियारि आफादा जयै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा BTCनि इलेक्शन, बे इलेक्शननि थाखाय जोंहा जि मोननै हान्जा दं BTCआव, PF, UPPL लोगोसे ABP खौबो बुंनांगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जि आरो बेजों लोगोसे मोन 16 जि आफादफोर माहारियारि आफादफोर जि ज' जानायनि बाथ्रा सावरायबाय थानाय जादों। बे लेखायैनो साननैसो सिगाङाव बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांजोंबो बे आयदानि सायाव सावरायनाय जाबाय। बिनि उनाव जोंहा मोनसे हान्जा BPF, बे हान्जाजोंबो सावरायनो थाखाय जोङो थियारि जाना दं आरो बिथांमोनाबो BPF हान्जानिफ्राय सावरायनायनि बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों बुंबाय थादों। थिग बे समावनो दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि मैया 10 सालबारियाव UPPL हान्जानि मोनसे राजखान्थियारि जि जथुमा, बे जथुमानि गेजेरजों बिथां मुसलपुर समष्टिनि MCLA बा बिटिआरनि EM बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंनायखौ जोङो दखरा आफादफोरा जोङो गनायना लानो हायाखै। बिथाङा बुंदों जि मोननै हान्जा BPF आरो UPPL, बे मोननै हान्जानि गेजेराव 25 बोसोरसिमहालागै जि गोरोबलायनो हाया, बे बाथ्राखौ बुंनाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेखौनो होनदों दुलाराय बर' फरायसा आफाद, सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनायजों बे खामानिया जानाय नङा, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। बिथांनियाव माहारियारि बाद गैया नामा? जे बिथाङा दि जों दुलाराय बर' फरायसा आफादा खौसे जानायनि जि बाथ्रा बुंबाय थादों, बे बाथ्रायाव बिथाङा गनायना लानो हायाखै। निस्सय बिथांनियाव माहारियारि बाद गैया होननानै जों सानदों। जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो। जों मोनबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांनिसिम खावलायहरनाय जाबाय।